आयं जोंहा सासेखौ फन खालायाखै नोङो फैयानो दहाय खालायदोंमोन र' आयं मा फैया नामा बियो फैयानो फैया माने एसे बिजि दं बुंदोंमोन दे आयं अफिसाव थांगोननो बियो दिनै फैनो सम मोननाय नङाना मायथाय बियो ए दिनै आयं दिनै सनजिब रादायखौ फन खालायनाय खेबसे फन खालायबावथारनाय फैगोन ना फैया दिनै एसे खामानि दंमोन र'थ' आयं खालायनो र' नांदोंना औ नांदों र' ओइ हेलौ अबाव मानसिया अफिसाव थांबाय दं र' अफिसाव ओइ आयंआ सोंबाय दं नों दिनै फैगोन ना फैया होननानै फै दाहाय फै सम मोनबा थांगोन दे सम मोनबा फैगोननो आयं मा सम मोनलाया बेलाय सम दिहुननांगोन आरो फैथारनांगौनो दे नों जोंहानावनो दंबा औ ओंखाम जालांनो होदों ओंखामखौनो जालांसै आं संनोबो बाबाय दे जालांदो होनब्लालाय दे आं उनाव फन खालायगोन दे दे हा फैयानो सम मोनबोला फैगोननो ए गोबां साननि उनाव दिनैसो अफिसनि महरखौ नुबाय सारा फैबाय सार सफैबाय गुड मर्निं सार रजि गुड मर्निं सार दासो सफैदों ना औ रजि दासो गासिबो मोजाङै दंजोबो ना रजि औ सार दं मोजाङैनो दं दिनै सासे क्लाइन्टजों मिटिं दं सार औ थांनाय समनि मिटिंफोराथ' जेबो प्रब्लेम जायाखै सार मोजाङैनो हेन्डेल जालांदों आइम इमप्रेस नों मोजाङैनो मावलांदों खामानिफोरखौ थेंक इउ सार बेनिफ्राय सारा कफि लोंगोन ना औ रजि कफि लोंगोन आं केबिनाव लाबोबानो जाबाय आरो गासैबो फाइलफोरखौ लाबोजोब आं गैयै समनि फाइलफोरखौ नायजोबगोन आङो दे लाबो अके सार बिफा दिनै थांनांगोन नङाब्ला जानाय नङा मा दिनै थांसै बिहामजो मोननियाव औ थाङाबा नुवाखै फिसाज्लाया माबायदि फाग्ला बायदि जानानै दङ खर' गाज्रि जागोन बियो बेबायदिनो थाबाय थाबोला टेनसनावनो ओजोंबो नङा ओजोंबो जाया माबा मोनसे थिरांथाथ' लानांगोन नङा होमबा बेबायदिलाय आरो हौवा हिन्जावनि गेजेराव जाबाय थाबोलालाय अबावथ' मोजाङै सोलिनो हानो माबा मोनसे थिरांथा लाथारनांगोन बिफा दा बिहामजोआबा आरो न'आव दङना गैयाबा दंहैसोना गैयाथाय न'आव थाङाबालाय अबावथ' थांबावनो बेलाय बेयावबो गैया रावबोथ' गैखाला बियालाय बिमा हारसिंल'सो न'आवनो थानांगौ आरो थाब्लाबो थायाबाबो खेबसे खबर लानानै फैथारनोसै जोंहा जोंनि डिउटिखौ दायित्वखौ मावनानै फैनोसै औ बिमा बेखौनो खालायनानै हामसिगोन फिसाज्लायाबो थांनानै फैबोला गोसोखौ एसे गोजोननाय मोनगोन फ्रि मोनगोन बियो ओजों थानानै आरो बाथ्राफोरखौ मोजाङै रायज्लायनोसै मा खालायो मा मायो ओजों दङबाथ' दङआनो रायज्लायनोसै मोजाङै गैयाब्लाथ' आरो मोनथिखा बियो गैला होननानै जोंनि आखाइनिफ्राय ओंखारलांबाय बियो सोरजोंबा थांबाय होननानै मोनथिखा बिहामजोनिया मा फनाबो नांमाराखैनो गैया नाङाखै आंबो खालायदोंमोन नाम्बारखौबो सोलायाखै बे मानसिखौ सोलायनो गोसो जानायखाय बे नाम्बारखौबो सोलायदों बायदि मोनदों आं बेबायदि आखल गाज्रि बिहामजोखौसो मोनबाय आंबो सोरथो मोनथिगौमोन बिमा बेबायदि जागोन होननानैलाय फिसाज्लायाबो मोजां साननानै लाबोबाय बेनोथ' आरो खाफालखौनो दस होनांसिगोन आरो गालि नों आंनि अननायनि साजाखौ बेबायदिसो होबाय आं नोंखौ मोजां मोननानै हाबा खालामदोंमोन जाहाथे नों आंजों अराय सम आंजों थाफायो आंजों सुखु दुखुआव लोगोजों थाफायो होननानै आंजों संसार जागोन होननानै मोजाङै नाथाय दिनै नों आंखौ बेबायदिसो खालायबाय आंखौ मानो नागारलांखौ नोङो मा खमि दंमोन आंनि अननायाव नों आंखौ गारनानै मालाय सेंग्राजों रायज्लायग्रा जाबाय मानो बेबायदि खालायखौ नों हमनो हायासै मानसिफोरा बुङो मोजां मोननानै हाबा जाबा नांज्लायनाया बांसिन जायो होननानै मोजां मोननानै हाबा जाग्राफोरा नांज्लाय खमलाय बांसिन जायो होननानै देमानि बायदि जोंबो मोजां मोननानै हाबा जादोंमोन बेनिखायनो नांज्लायदों होनबा मालायफोरनालाय मा आंनि लोगोफोरा बेसेबां मोजां मोनलायनानै हाबा जादों बिसोरथ' गथ' गथाय खांनानै बेसे रंजा खुसि संसार जादों आरो जोंनि आइ आफाया बिसोरबोथ' मोजां मोननानै हाबा जादों बिसोर संसाराथ' मोजाङैनो दङ होमब्ला आंनिया मानो बायफ्लेलांखौ आंसो गाज्रि नामा
हाबा जाखांनानैबो हौवा थानानैबो गुबुन सेंग्राजों रायज्लायो गुबुन सेंग्राजों बेफोरखौ खालायगासिनो होनब्ला मा आंहासो मायबा दाय दङ नामा आंसो आं मा हौवानि जयग' नामा आं हौवानि जयग' नङा नामा हौवा थाखानानैबो आंनि हिन्जावनि मालाय हौवाजों लाइन मारिबाय थायो आं मा हौवा नङा आइया दिनै थांगोन होननानै बुंदोंमोन जानो थांगोन ना थाङाथाय आइमोना थाङाबाबो आं दिनै थांगोन दिनै आंनो फिननायखौ नांथारगौ जा जाय जागोन दिनै आंनो फिननायखौ नांगौ बेबायदि एसेबां टेनसनाव खर' गाज्रिनि थानो हाया आं फाग्ला जालांगोन आंनो फिननाय नांथारगौ हयथ' दिनै ओरै जागोन हयथ' बिदि जागोन माबा मोनसे जागोन थांसै आं आइमोनखौ खेबसे बुंगोन थांगोन ना थाङा थांनोबाथ' होननानै आरो जुदि थाङा आं गावनो थांगोन दिनै साला गोराथारबो खारगौआ नों थेवबो दानथारगोन आं नोंखौ बनखौ सिंखावनानै एसे जमा खालायनानै दोननो हाबोला टेनसन गैला र' एसे जाबाय र' थेवबो बुथुमसिनो आरो बे बैसांखौ सेफायनो हाबोला टेनसन गैला बुरजा मानि जाखासिगोन जाबाय दे आयै माने इसेबां सिंखावसोखौ र' जायाखै सिंखावजोबनि आङो माने इसेबां सिंखावनांगौ आयै हायानो दा नों हराव मोदोम सादो होननानै गाख्रबबाय थागोन मोननायावनो सिंखावखायाबा बिहामजो दा आरो नांगौ समाव माबायदि मोनबावनो बेखौ सिंखावजोबनोसै आङो फोरानना दोनसै बेनिफ्राय सान्दुङाव आरामसे अरदाबाव संनो हासिगोन जागोन दे एसेबाबो आयै सिंखावसो नांला दा आरो माबा मोनसे जालायगोन जानजाय सानाय माबानाय माबोरैबा आरो सानायफोरा बांसिन जाबा सासेयाथ' फैनो सम गैखाया डक्टर सिनाया मुसिनायानो दोन सिंखावबाय थानांला आयै दासिमबो खेबसेबो नुजाफैयाखै नुवाखै सासेया नोङो आरो मोदोम सानाय जाबोला डक्टरनियाव लांबावनांगोन सोरखौ मोनबाय थानो आयै दोनदो आंहा आरो दिनैनो फोजोबना दोनसै आं सानदोंमोन नांथ'वा दे सानसेयावनो एसेबां मावनाङा बै खेबसेनिखौ बावगारबाय नोङो सानसे मानि माइ जावनानै दि नोङो सिखारनो हायि जादोंमोन डक्टरनियाव लांनांगौ जानाया बेखौ बावगारबाय खोमा र' थाथोंसै दे थानायखिनिखौ आं सिखावगोन गिनाय मोनसै आङो माबा मोनसे जाबोला सिनायफेरि जायगा देहाय दे सिंखावला ओंखाम जानोसै लिंफैदोंमोन आयै आं नोंखौ फैदो गुसु जागोन बेखौ सान्दुङाव दोनहैथारनाया हामगोन नामा दे दोनहैगोन दे आङो फैग्रो सनजिबाबो जानो नेबाय दंना जमायैनो जानोसै होननानै फै दे थौ गाले आयै गालिया गैया खोमा र' आबा र' धैर्य हमनाय बेबायदि हाखु दाखु नङा फैगोन गाले सोर गाख्रब फैबाय दं गाले नोंसोरसो मानो फैदों नोंसोरलाय बेयावलाय गाले नों एसेबां फिसा बाथ्राखौ मानो एसेबां गिदिर खालामबाय दङ थौ न'आव थौ बिहामजो जाबाय जालांबाय थौदो मोजाङै न'आव थौफिनदो सिथा हाथिब्रै नोंनि थाखाय बांसिन जादों नोंसोरनो आंनि बाथ्रा लागाय आंनि हौवाखौ गाज्रि खालायदों नोंसोरनो गाज्रि खालायदों बिहामजो बेफोरबायदि नङा बेफोरबायदि जाया बाथ्राफोरा आफा नोंथ' जेबोखौनो मिथिखाया सिरथा नङा नोंहा आंजों मा प्रब्लेम जादों बेखौनो बुंग्रों एसेबां फिसा बाथ्राखौ रावबो मानसिया बेबायदि रायज्लायनानै बेबायदि खालाया मिथिगौना नोंहा मा प्रब्लेम दङ आंजों सिदा बुं मा प्रब्लेम दं जायखिजाया प्रब्लेमानो जाया मानो थांदो आं नोंनि न'खराव थांनो हाया नों बायदि हिनजावनि बाथ्रा खोनासंनि हौवाखौ नांला आंनो थांदो नोंजों जेबो सोमोन्दो गैला मा जाहोना बेनो नामा बिहामजो नोंसिनि आइखौ लिंहरनाय नोंसिनि आइया अबाव गैया आंनि बिहावखौनो मा नांगौ नोंसोरलाय मोजाङै रायज्लायगौमोन बिहामजो बाथ्राफोरखौ बेबायदि नांज्लाय खमज्लायजोंथ' जाया बाथ्राखौ माबा मोनसे थिरांथाथ' लानांगोन आंनि बाथ्रा आंनि जिउ आंनि बिमाया थिरांथा लानो गोनां बेयाव जेबो बाहागो थाया मिथिबाय नोंसोर थांदो आंहा जेबो सोमोन्दो गैला गाले आं नोंखौ ओरैनो हाबा खालायाखैमोन गाले आं नोंखौ मोजां मोननानैसो हाबा खालायदोंमोन नों बेबायदि आंखौ बेबायदि गेजेर समाव लाबोनानै बेबायदि आंखौ हारसिं गारनो हाया नोङो गाले नों मा मालाय सेंग्रानि थाखाय आंखौ खारनो नागिरदों नामा गाले नों जेरैयानो जाया मानो आं नोंखौ बजबनानै लादोंमोन आरो आं नोंखौ अराय समनि थाखायबो बजबना लागोन होननानै नोंखौ आं हाबा खालायदोंमोन आंजों सुखु दुखुआव थाफागोन होननानै नों समायखिरा लादोंमोन नों गोसोआव गैला नामा नों बावगारजोब्बाय आंजों अराय समबो थाफागोन होननानै नों बुंदोंमोन नों बेफोरखौ बावगारजोब्बाय नामा हालालै आं थानो
गैला बेफोर समनि लोगोआव बिरफालांजोब्बाय आं मोनथियामोन ना नों बेबायदि होननानै नोंनि न'खरा बेबायदि होननानै आंथ' मोनथियामोन नों मा नों सोमोन्दोफोरखौ फाल्तु बायदि मोनदों नामा मानसिनि सानै मानसिनि गेजेराव थानाय सोमोन्दोआ मा फाल्तु बायदि मोनदों नामा नों बेफोरखौ टाइम पास बायदि मोनदों सेंग्रा गोसोथोलायनाय सेंग्रा सिख्ला गोसोथोलायनाय बेफोरबायदि मोनदों नामा नोङो बेफोर सोमोन्दोखौ जों सानैबो जुलि लाखांनाय मानसिसो नों बे बाथ्राखौ बावगारबाय नामा नोङो आंहा बुंनो गोनां जेबो गैला नोंजों थांला माने थांला आङो थांला मा खोनाया नामा नोङो बिहामजो नों बाथ्राफोरखौ उन सिगां मोजाङै साननानै नायनाय नों इयुननि बाथ्राफोरखौबो साननानै नाय बेबायदि गरमा गरमि बेबायदि थिरांथाफोरखौ लानाङा मिथिगौ ना समनि लोगोआव गासैबो सोलायजोबो उनाव फस्थायाबानो जाबाय नोङो मिथिबाय बुरै साला आंखौ फस्थायनाय बाथ्रा बुंनाङा नोङो नोंसोरनि थाखायनो गासैबो जाजोबदों हा नोंनि फिसाज्लायानो फस्थायदों नोंसोरनो फस्थायगोन आं फस्थाया आंहा फस्थायनो गोनां जेबो गैया गालिसो आं गालि जेबो बाथ्रानि थाखायनो फस्थाया आङो आरो रावनिबो थाखाय गाबाबो आङो गालि नों गावखौनो गाव एसेबां दुगानानै लानाङा मानसिसो नोंबो मानसि आंनि न'आवसो दंफैयो नोंसोरो मालायनि न'आव फैनानै लेबेल लेखानि फैनाङा बेयाव खुगा संबालिना बाथ्रा बुं नोंनि न' नङा बियो आंनिसो न' ओइ साला आंखौ इजि मोनबाय दंलै नोंखौ गारा आखाथियाव नङाबा आखाथियाव नङा आयै एंगार आं बेखौ गारा आं दिनै मालाय सेंग्रानि थाखाय आंखौ गारफैदों बियो रं नाम्बार बियो माबा नाङा मानसिफोरा खोनायो माबायो मोनथिगोन नोंहासो दायनिगिरि जागोन मोनथिगौ ना नोंहासो दायनिगिरि जागोन बेफोरखौ खालाया हामा थां जासाला हिनजाव बुग्रा बारा खालायनानै देखायनाङा आं मिथिगौ आगोलनि सम गैला हिनजाव बुजाग्रा मिथिबाय दानो भिडिअ खालामनानै ससियेल मिडियायाव आपल'ड खालायनो होगोन आं जिबन बरबाद खालामगोन लिमिटाव था सिमायाव था आंखौ सिनायखि जाला फाप बिसारा था नोङो था नोंनि गोसो बायदि जिउखौ खुंलांबानो जाबाय मिथिबाय सानसे समाव फस्थायगोन नोंबो नायग्राबो आयै फै नांला आंनो बे हिन्जावखौ फै दिनैनिफ्राय आंबो फाथैलाय बिसिबाय बिजों जेबो सोमोन्दो गैला आंहा फै आयै फै टेनसन गैला आं फ्रि जाबाय फै थां हौवानि आंखाल गैया आंहाबो आंखौ फस्थायगोन बुंदों गाबासो फस्थायगोन फाप फिसा